ननिता नोंनि थाखाय जोबोद गोरलै सोंलु दे बुंलाय भारत हादरनि हादरारि फ्लावारनि मुङा मा भेरि गुड भारत हादरनि हादरारि एनिमेलनि मुङा मा भेरि गुड भारत हादरनि नेशनेल बार्डनि मुङा मा नेशनेल बार्ड दाउनि मुङा भेरि गुड भारत हादरनि नेशनेल फ्रुटनि मुङा मा फिथाइनि मुङा मैंगो वाव नों मैंगो जायोना जाया आमिया ए बागुसो बोरै जानाया भेरि गुड नेक्स्ट भारत हादरनि नेशनेल गेम एबा गेलेनाया मा हकी वाव हाबनांगोनसे वाव वाव भारत हादरनि हादरारि रावा मा हिंदी राव वाव ए तुम्हारा नाम क्या है बिदि बुङो आरो हिन्दीयाव दै बिनि उनाव और तुम्हारा नाम क्या है औ बुंलाय वंदे मातरम कर वंदे मातरमखौ नेशनेल सं बुङो बे हादरनि जोंनि हारिमायारि मेथाइ बियो बेखौ बंकिम चन्द्र चट्टोपाध्याय लिरदोंमोन दे ननिता गोसो लाखि औ दे बुंनाय वंदे मातरम वंदे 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 मातरम आंबो मोजां हाया बेखौ जोबोद मोजां नाङो ना हानायफ्रा जोबोद मोजां रोजाबो वंदे मातरम वाह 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 गासै आखायाव बे आसामनि जातीय संगीत बेखौ लक्ष्मीनाथ बेजबरुवाया लिरदोंमोन सोर लिरदोंमोन लक्ष्मीनाथ बेजबरुवाया लिरदोंमोन लक्ष्मीनाथ बेजबरुवाया मोर आपुनार देश मोर सिकनि देश এনেখন শুৱলা এনেখন সুফলা এনেখন মৰমৰ দেশ মোৰ সুৰীয়া মাত অসমৰ সুৱদী মাত পৃথিৱীৰ কতো বিচাৰি জনমটো নোপোৱা কৰিলেও পাই মোৰ উপজা ঠাই মোৰ অসমীয়াই চাই লং এবাৰ মুখনি তোমাৰ হেঁপা মোৰ পলোৱা নাই চলি দিম ন বেखौ लक्ष्मीनाथ बेजबरुवा दे गोसो लाखि बेफोरखौ नों गोसो लाखिनो हानांगोन दे फरायसालियाव जों सानफ्रोमबो रोजाबो नाथाय बेखौ मा बुङो बेखौ मिथियाबा बोरै जानो आसामनि हारिमायारि सं मेथाइ एबा जातीय संगीत होननानै बुङो दे आरो बेखौ जोङो सोर लिरदों होननानै सोङोब्ला बुंनो हानांगोन साहित्य रथि थुनलाइनि राजा दे लक्ष्मीनाथ बेजबरुवाया लिरदोंमोन बुजिबायना नन्दिता दायो जोबनायनि लामायाव जों दिनै रायज्लायना जोबोद मोजां मोनबाय दायो जोङो आरोबाव मोननैसो सोंलु जों नोंखौ आं सोंबावगोन दे जोबोद मोजां दे नन्दिता गारां हांखोआ मोनबेसे बर' बुं वाव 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 खौरां हांखोआ मोनबेसे ब्रैजिखौ इंलिसाव मा होनना बुङो जोबोद मोजां एलफाबेटआव बेसेबां लेटार दं वाव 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 बेसेबां लेटारा भावेल बुंनाय मा बुंलाय भेरि गुड बेसेबां लेटारा कनसनेन्ट बुंलाय वाव बेसेबां लेटारा सेमि भावेल बुंलाय मा लेटारमोन भेरि गुड ननिता आर्टिकला मोनबेसे मा बुंलाय वाव ननिता मोनसे बाथ्राखौ दे बुंलाय कनसनेन्ट थाबा ए जायो भावेल थाबा एन जायो ननिता जोबोद मोजां जादों दियाहाय कनसनेन्ट थाबा दा जायो भावेल थाबा दि जायो दिनि गाराङा अरायबो भावेलनि सिगाङाव थायोब्ला दिया दि जायो आरो कनसनेन्टनि सिगाङाव थायोब्ला टी एच इ खौ जों दा होननानै फरायनांगोन जेरै दि एन होननानै फरायनांगोन दै नाथाय जुदि मास्टारनि सिगाङाव दा लगायो बा ब्रह्मपुत्रनि सिगाङाव जुदि दा लगायो अब्ला जों दा ब्रह्मपुत्र होननानै फरायनांगोन मा होनना फरायनांगोन दा ब्रह्मपुत्र नोंनि लोगोफ्रा नोंखौ मा बुंदों मिथिबाय ना नों आइखौ मामा होननानै गाबज्रियाना होमबा नों आफाखौ बाबा होननानै गाबज्रियाना होमबा नाथाय मामा आरो बाबाया जोंनि बर' रावनि गुबै सोदोब नङा बे गुबुन रावनिसो सोदोब नाथाय गावनि बिमा रावनिख्रुइ आरोबो बांसिन गोदै राव एबा सोदोब थाया बेनिखायनो नों दिनैनिफ्राय नोंनि मादारखौ आइ होननानै गाबज्रि आरो फादारखौ आफा होननानैसो गाबज्रि दे बुजिबाय ना बाबा
Mama itu nua. Baba mama biदि नङा Baba mamaya बेयो गुबुन माहारि एबा हारिफोरनि सोदोबसो मिथिबायना नन्दिता बिदिनो जायाखै नों बिदिब्ला दिनैनिफ्राय नों गावनि मादारखौ मा होननानै गाबज्रिगोन Ai. आइ आंखौ मा होननानै गाबज्रिगोन Apa? आयै फिसा आं नोंखौ फिसा होननानै गाबज्रिगोन दै ओइ फिसाजो सना फिसाजो ओजों फैलाय नों फरायदोंना नों फरायनो हादोंना नों मोजाङै सोलोंदोंना बेबादि आङो बुंनो नाजागोन दै आंहाबो गोरोन्थि जालाङो मानोना जों उन्दैनिफ्रायनो बायदि बायदि पिटाय बाबा बेबायदि गाबज्रिफ्लांबाय नालाय नाथाय सानसेयावनो जोङो बेखौ फोसाबनो हाया नाथाय नाजासिगोन दै Hathai unane jeng enggak jaga. अ हाथाय हुनानै ओंखाम जानांगौ जोङो न'आव सिखारनानै हाथाय हुनांगौ मिथिबायना बुजिबायना बुजियाखै नन्दिता नन्दितानि थाखाय जोबोद मोजाङै आखाइ खबना हो नन्दिताया सासे मोजां गथ'ना गाज्रि गथ' Bisa buka. ओइ नन्दिता नों मोजां गथ' नङा जां Nggak. नोंगौ नों फरायो नों मोजां मोजां गेलेयो मानो होनबा मोजां मोजां बाथ्रा बुङो Kontong dan lagi deh. आरो नन्दितायाथ' गन्थं दांलिया लोगोफोर नन्दिताया जोबोद मोजां मानसि जाबाय मिथिबायना दांनो नांलिया दै गन्थंआव मा थायो गन्थं खि थायो सि नों खिब'निफ्राय ओंखारनाय खिखौ जायो नामा Saya. जाया गन्थंआवबो गन्थंनि खि थायो बेनिखायनो नों गन्थंनि खिखौ जानो नाङा मिथिबाय सि ऐसा नहीं करने का फिसा बेबायदि खालामोब्ला लोगोफ्रा नोंखौ मुगैगोन मिथिबाय दे बिदिब्ला एसेयावनो दिनै भिडिअखौ फोजोबबाय बाय बाय फ्रेन्ड केमेरामेनखौबो साबायखर नन्दितानि मादारा जाबाय केमेरामेन आरो जों जाबाय एक्टर एक्ट्रिस ओइ नन्दिता नों मोजां गथ' नङा जां Nggak. नोंगौ नों फरायो नों मोजां मोजां गेलेयो मानो होनबा मोजां मोजां बाथ्रा बुङो Kontong dan lagi deh. आरो नन्दितायाथ' गन्थं दांलिया लोगोफोर नन्दिताया जोबोद मोजां मानसि जाबाय मिथिबायना दांनो नांलिया दै गन्थंआव मा थायो गन्थं खि थायो सि नों खिब'निफ्राय ओंखारनाय खिखौ जायो नामा Saya. जाया गन्थंआवबो गन्थंनि खि थायो बेनिखायनो नों गन्थंनि खिखौ जानो नाङा मिथिबाय सि ऐसा नहीं करने का फिसा बेबायदि खालामोब्ला लोगोफ्रा नोंखौ मुगैगोन मिथिबाय दे बिदिब्ला एसेयावनो दिनै भिडिअखौ फोजोबबाय